BTR सुक्तिनि सागोनगिरि रन्जन दैमारि एनडिएफनि फाउन्डार चेयारमेन बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै सुबुं गौमा होज्रि खावनाय हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसे रन्जन दैमारिजों लोगोसे 50 जोनिबो बांसिन एनडिएफनि बिर जोहोलावफोरा जोबथेसालियाव जोबथे जानानै दङ। बेजोंनो लोगोसे 10 जोनिबो बांसिन भुटान हादोरनि जेलाव एनडिएफनि बिर जोहोलावफोरा दिनै जोबथे जानानै दङ। बिथांमोनखौ जेन बिटिआर सुक्तिखौ सन्मान होनानै आसाम सरकार आरो बिटिसि सरकार आरो भारत सरकारा जेन जेलनिफ्राय उदां खालामो बेखौनो खोनासंहोनो थाखाय सरकारखौ खोनासंहोनो थाखाय दिनै जोङो सुबुं गौमा होज्रि खावनाय हाबाफारिखौ लानाय जादों। दिनैहाय गुवाहाटि माने मुलुगसोलोंसालि जेलनिफ्राय दिनै चिरां जिल्लायावहाय माने आलासि जिरायसालियाव दिनै रन्जन दैमारिखौ लाबोगोन होननानै खोनानो मोनदों। थांनाय मासनि 22 तारिखआव रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय लाना फैनानै काहिलिपारायाव थानाय KNAVPN बिथांमोननि गेस्ट हाउसआव जोबथेनानै दोनफैदों। आरोबाव जोङो रादाब बिजोंनि गेजेरजों मोनथिनो मोनदों बिथां रन्जन दैमारिखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजोलगावनि सिङाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दोनफैगोन होननानै नाथाय जों एक्स एनडिएफबिजों लोगोसे समग्र बर' रायजो राजा आरो बिटिसि ओनसोलाव थानाय बर' नङै सुबुंफ्राबो जेलनि उनाव जेलनि उनाव जेल मोनसे जायगानि उनाव मोनसे जायगायाव शिफ्टिं खालामबाय थानायखौ हास्थायाखै। बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनानै रायजोजों थाफानानै खामानि मावजानोसो दिनै बर' रायजो राजाफोरा नागिरदों। बेनिखायनो जोङो खावलायगोन सरकारखौ दैदेनबाय थानाय दैदेनगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोना रन्जन दैमारिखौ मोनसे जेलनिफ्राय मोनसे जेलाव शिफ्टिं खालामबाय थायालासेनो उदां अख्राङाव अराय समनि थाखाय लाबोनो थाखाय जोङो खावलायगोन। सरकारा जेबो खामानि मावाखै नामा बिथांनिसिम? बेखौ जोङो बुङो
दिनै सरकाराव थानाय एबा बिटिआर सुक्तिनि सेक्रेटारि प्रमद बर' बिथाङा मिडियायाव गले गले बुंदों जे बिथांमोना गोबां खामानि मावदों रन्जन दैमारिखौ सख'ना लाबोनो थाखाय होननानै जुदि खामानि मावदोंब्ला जोङो XNF इउनाइटेड फ्रन्ट जानानै साबायखर बावो आरो बेखौबो जोङो खावलायनो नागिरो जे नोंथांमोना एबा बिटिसिखौ दैदेनबाय थानाय पावाराव थानाय दैदेनगिरि नोंथांमोना रन्जन दैमारिखौ जुदि उदां जानायखौ हास्थायोब्ला बिटिसि काउन्सिलाव नोंथांमोना रिजलिउसन पास खालाम जे रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जानांगौ होननानै अति हुनकाले नोंथांमोना रिजलिउसन पास खालामनानै गभर्नरनि गेजेरजों आसाम सरकार आरो भारत सरकारनो दैथायहर होमबाना जोङो फोथायगोन जे नोंथांमोना रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय खामानि मावदों होननानै बर' रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ फोथायगोन।